गुड इभिनिं लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। दुगैखांबाय आं, खर' लोबनानै माबायदि नुवाखै? खाथबना लादों, खर' बस्राखै। ओमफ्राय दसे फरायगासिनो आरो सोर सोर बेफोरबायदि फरायो, कमेन्ट्स खालामदो लोगोफोर। आं उन्दुनानै फरायनोसो मोजां मोनो आरोना, उन्दैनिफ्रायनो बिदि हुदा दं आंनाव। टेबोलाव फरायनाय बिराद खम हुदा आरोना। गान्दु लायो आङो, ओमफ्राय बिदि लिरगोन नै, बेबायदि पार्टि बानायना लादों आरोना, थान्दा थान्दानो आरामसे। बेनिफ्राय जोंहानि न'नि मानसिफ्रा गासिबो खैजिमा बिदै जागासिनो दं आरोना, आं ओजों थाहैनाय हस्टेलाव। ओमफ्राय दा आंबो जागोन होनदों नालाय, फंबायनि हिन्जावा हाननो थांदों। नायनोसै माबायदि हानदों, मोनदोंना मोनाखै। फाय लोगोफोर, सोर सोर खैजिमा जानो मोजां मोनो? नै जोंहा जसलिन बिमाया खैजिमा हाननो नागिरदों, बेयाव खैजिमा बिदै जागोन जोङो। ओमफ्राय अरखायो नालाय आंथ' उदायखाया, दा मोनजाबानो जाबाय। बे हानदोसो माबार सियारा मा सियारखौ मा लाबोदों? गाखोना नामा? आंनि जायगाखौ नुबानो हानो हागौ। फाग्लि बायदि थायो नालाय, मोनसे फाग्लि बायदि। ओइनो मोनसे हानबाय। मोनसे हानबाय। आयौ जि अरखायो। बिदै दंना गैया, माबायदि मिथिगोन? इयाव बिदै दंना गैया? दङना बिदै? नों मामा आंनो वाव चक्लेट सोर लाबोनाय मामा? वाव, आंनो हरदो होमबा, आं जानोसै। नों जाया? जाया माथो होआसैबो। ओ थगायो नोङो। थ' लेमना होनोसै, थ' जानोसै, थ' थ' मादै थांसै, थ' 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 जों मा होनदो बब'? दाख्लै आं गैयाव 1.5 किल' मानि हानना जादों, इसोर 1.5 किल' जादोंनो। ओमफ्राय दिनै बारा गैयानो, मोनाखैनो एसेल'। नै खाथियाव दं, बेखौ हाननो नागिरदों। थाइजौआसो मा होनो सिरिबा जागोन दालाय। मोस्रोम मासे अरदोंमोन आरोना, गिनानै नायलाय बाजाबाय। जि गिदो गिदो मामा, नों गिदो? आयौ अरालै, आं बाखाबायना। टाटा होनना हर, टाटा हरदो आगैखौ। नों थांबाय, टाटा होनहर आगैखौ, टाटा होनहर। ओइनो मालाय मा थांबाय आगैया, मोनहैबाय, ओइनो गोजान मोनहैबाय आगैया। लामा बेरायदोंना जों मामा, जों लामा बेरायदोंलै ना, जोंनि लामाया इदिलै ना। ओइ नै दोनायदो नायदो मामा, नै एहे। मोनाबिलिनि साहा लोंनोसै जों। सासे लोंखांखाबाय, थारमाने साब्रै नालाय। दाउ जानोसै, न'आव फैनायावनो दाउ जानानै थांनांगौ। ओमफ्राय बेखौ सोरबा सोरबा उदालगुरि साइडआव दाख्लै माबा होनोब्ला लेस्रि, जोंनि बाक्सायाव लेस्रा होनो। ओमफ्राय सोनाब साइडआवहाय सबाय बिमा। ओमफ्राय मोस्रोम बिदै भाजा। दिनै फुरा खानाया जागोन बासिगासिनो मोनालायबाय, फिसा फिसासोना दिनैना। आय मोनजोब्बाय। बाबुदो जसलिनदो जानानै उन्दुग्रोबाय। जसलिन बिमा मा आं जानोसै आरो दा जों साथामनि बारि मा मा जागोन नायलांदो आरोना। टेस्टि खिन्थु राव गरम नालाय। नै जोंना साथाम जानोसैयावनो खोमसिबाबो बाहेरावनो। जोंहानि आइटेम नै लकेल दाउ फ्राय, नाफाम, फेभरेट, सोर सोरनि फेभरेट? नै खैजिमा बिदै, लेस्रा, सबाय बिमा भाजि, दालि बयल, ओंखाम जानोसै दाना। आसारबो दं, आसार आसार। जाखावगासिनो नै आसोलफोरा। गावहा जाग्रोबायथ', उन्दुनायानो सिखारना फैलायलायदोंना नों जानाया। बेनिफ्राय लोगोफोर, ओंखाम जाखांबाय, पापर एवदो आरोना, बावगारदो माने जानो। ओमफ्राय दा जानोसै, उन्दुनोसै, रेस्ट खालामनोसै। थ' दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर। न'आव थाबाथ' गेजेर गेजेर भिडिअ लाबोनो हायो, खिन्थु ओजों थाबाथाय हानाय नंला आरोना। बाय बाय, नेक्स्ट टाइम लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअआव।